खुलुमबाय आं राकेश रामसियारि नोंथांमोनखौ बर'सा देरहासार चेनेलनि जाना गासैखौबो आंनि साबस्क्राइबार भिउअर लोगो नोंथांमोनखौ गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि गासैनिसिमबो आंनि गेदेरनिसिम खुलुमनाय उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय। देग्लाय बोसोराव नोंथांमोननि गासैनिसिमबो साननाय हनाय गासैबो जाफुंसारथों। देग्लायनि गोदान बोसोराव गासैबो नोंथाङा नोंथांनि नखरजों थानानैनो बेबारनि बैसागुखौ बारग'लांहो। मानोना COVID-19 जे बेरामजों गोबां वर्ल्डआवनो साग्लोबसारदों। दा बे बेलायाव नोंथाङा बेबारनि बैसागु बोथोरखौ नोंथांनि नखराव नोंथांनि न'आवनो थानानै नोंथांनि फेमिलिजों बारग'लांहो आं बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलखौ सिगाङाव जेरै अनसायदों इयुनावबो अनसायलांबाय थागोन होननानै आङो मिजिंथिबाय। लोगोसेनो गासैनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागु बोथोरनि फिन साबायखर बावनानै गोजोननाय थाबाय। खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि बर'सा देरहासार चेनेलनि गासै साबस्क्राइबार लोगोसे नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय नैबे रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना देग्लायनि बैसागोखौ न'आव थानानै गाजा गोमजायै ज' फालिलांगोन। लोगोसे बर'सा देरहासार चेनेलाव नोंथांमोना गोदानब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम। गोजोन्थों। आं बर' मिक्सार इउटुब चेनेलनि बिगोमा खोरोमसा सरगियारि। गिबियावनो बर'सा देरहासार इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोननिसिम बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। आसा थियो नोंथांमोना देग्लायनि बैसागुखौ गोग्गोमै फालिजोबनो हायाब्लाबो गावबा गावनि न'आव थानानैनो मोजाङैनो नेमखान्थि हिसाबै जाहाथे बैसागुखौ मोजां फालिलाङो बेखौनो आं बयनिसिमबो खावलायनानै आरो फिन खनसेबाव नोंथांमोननिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। खुलुमबाय आं चन्दन मोसाहारि बर'सा देरहासार चेनेलनि गेजेरजों गासै बर'सा देरहासार भिउवार्स नोंथांमोनखौ साबस्क्राइबार नोंथांमोनखौ बे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोदान बोसोर बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। आसा खालामो नोंथांमोना देग्लायनि रंजालि बैसागु गोदान बोसोरखौ ज'यै मोखां नायलाय न'खरनि बाय बाहागि बिमा बिफा बिदा बिनानाव ज'यै रुजु रुमुयै जालांनो हागोन आं बेखौ आसा खालामदों। आरो मिजिंथिबावदों नोंथांमोना गावबा गावनि न'खराव मोजां देहा लानानै मोजां न'खर खुंलांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो जोबथारनायाव जाय बिथांमोना बर'सा देरहासार इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, लाइक खालामाखै, शेयार खालामाखै नोंथांमोनखौ थाबैनो लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय। लोगोसेनो आंनि मानास सेरफां इउटुब चेनेलखौ जाय बिथांमोना बर'सा देरहासारनि साबस्क्राइबार नोंथांमोना दासिमबो मानास सेरफां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा, लाइक खालामाखैबा, शेयार खालामाखैबा थाबैनो लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं अबंसा ब्लग इउटुब चेनेलनि बिगोमा अबंसा बसुमतारि। आं बे बर'सा देरहासार इउटुब चेनेलनि गेजेरजों गोदान बोसोर रंजालि बैसागुनि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। आरो नोंथांनि नखरनि साफ्रोमबो सोद्रोमायानो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ मोजाङै मोजां बारहोलांनो हागोन एबा मोजाङै थानो हागोनखौ मिजिंथिनायजों आं एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि जोमै ब्रह्म। आं चिरां जिल्ला बिजनीनि सासे दोरोङारि दामजु दामगिरि। गिबियावनो बर'सा देरहासार इउटुब चेनेलनि गासै नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो देग्लायनि बे बोसोर गोदान बरायनायनि मुङाव साफ्रोमनिबो गोसो गोरबोनि साननाय हनाय हास्थायनाय मिजिंफोरा जाफुङो बिनि थाखाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। आरो बयबो मोजां थागोन थांनानै थानो हाथों बिनि थाखाय इसोरनिसिम आरज गाबबाय। गोजोन्थों। खुलुमबाय आं नबजित नार्जारि बर'सा देरहासार चेनेलनिसिम रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गोजोन्थों।